खुलुमबाय स्टुडियो दं आंकिलिकां ब्रह्म दिनै बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय साफागुरि कख्लाबारि दखरा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा बाक्सानि हजयाव थानाय ब्रह्म मन्दिराव मिरु दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद दुलाराय ब्रह्म धोरोमारि प्रसाद संसद दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफाद आरो गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टजों जथायै मोनसे सावराय जथुम हाबाफारि खुंदों। बे सावराय जथुमाव फैगौ 2025 मायथाइनि जानुवारि दानाव गहपुराव जानो गोनां ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ फालिथाय आरो दाखालि साननैसो सिगां रूपसी बिरखं गाथोनखौ गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि मुङाव दोननायखौ लानानै गुवारै सावरायनाय जायो। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लाना मिरु दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लोगो आफादगिरि पटेन्द्र बसुमतारी गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि मासिगिरि आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि डॉक्टर अजित बर' बिथांमोना आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ रूपसी बिरखं गाथोनखौ गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि मुङाव दोननायखौ गोजोननानै साबायखर बावदों। साफागुरि कख्लाबारि ब्रह्म मन्दिराव ब्रह्म धोरोम आफादनि 50 बोसोरारि जाफुंसारनायखौ खुंनायनि हाबाफारिनि सायाव बेयाव जथुमदों आरो लोगोसे बे हाबाफारियावनो जोङो थांनाय साननैसो सिगां केबिनेट मिटिंआव रूपसी एयारपर्टनि नामखौ गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि मुङै दोननांगौ होननानै थांखि मोनसे आजावदों। बे थांखिखौ एसेम्ब्लियाव फाथायहरगोन आरो एसेम्ब्लिनिफ्राय बेखौ भारत सरकारनिसिम दैथायहरगोन। दा बेनि थाखायनो आसाम सरकार लोगोसे बिटिआरनि सरकार आरो जोंनि केबिनेट मिनिस्टार बिथांमोननिसिम साबायखर बावनो थाखाय जोङो जर'खायै बे मेलखौ जों जथुमदों। दिनै नोंथांमोननि सिगाङाव आङो फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनगोन। ब्रह्म धोरोम आफादा 2025 मायथाइयाव 50 बोसोर आबुं जागोन। बे 50 बोसोर आबुं जानायखौ गहपुराव जोबोदै गाजा गोमजायै खुंनाय जागोन। बेयाव आङो गिबियावनो नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों खावलायखानो सानदों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे बे हाबाफारियाव लोब लोब बाहागो लाहैयो। बेनिफ्राय आङो बुंबावगोन नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जे आसाम सरकारादि बिथांमोननि केबिनेटआव रूपसी एयारपर्टखौ गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि मुङै मुं दोनगोन आरो बेखौ थांखि आजावनाय जादों। बेखौ एसेम्ब्लियाव बिथांमोनहा दैथायहरगोन। बेनि थाखाय जों साफ्रोमबो ब्रह्म धोरोम सिबियारिफोर ब्रह्म धोरोमनि जेसेबां दालाइसा आफादफोर दङ जोङो खौसेयै जोङो बाख्नायदों, जोङो गोजोननाय मोनदों आरो साबायखर बावदों। मानो होनबा सोरखारा बे बिथिङाव बिराद गिदिरथार मोनसे थांखि आजावदों। जोङो मिजिंथिदों केबिनेटआव बे आजावनाय डिसिसना एसेम्ब्लियावबो आजावजागोन आरो भारत सरकारा आसाम सरकारनि मोनसे डिसिसनखौ गनायगोन आरो रूपसी एयारपर्टआ गुरुदेव कालिचरण ब्रह्म एयारपर्ट मुङै मिथिजागोन होननानै जोङो मिजिंथिदों। आङो बुंगोन सोरखारनि मोनसे थांखि लानायखौ जोङो बयबो मान होनांगौ। दिनै जों नुनो मोनदों सोरखारनि बे मोजांथार थांखि आजावनायखौ सोरबा साफा सानै मानसिया अप'ज खालामदों। बेयाव आङो बुंगोन सोरखारा जों बयनिबो थाखायनो सिन्था खालामदों, मोजां खामानि मावदों। बेनिखायनो आसाम सरकारनि बे गेदेरथार थांखिखौ जोङो मान होलायनांगौ। जोङो बुंबावनांगोन गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ बर' समाजनि थाखायल' खामानि मावाखै। जेब्ला बेंगला पार्टिशन जादोंमोन 1905 मायथाइयावनो पार्टिशन जादोंमोन। बै समाव गवालपारा जिल्लाया बेंगलजों थाफानांगौ होननानै मोनसे प्लेन पलिसि खालामदोंमोन। गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ बुंदोंमोन गवालपारा जिल्लाया आसामावनो थानांगौ। बे बिराद गिदिर मोनसे थांखि। मानो होननानै बुङोब्ला गवालपारा जिल्लाया जुदि आसामावनो थायोब्ला आसामनि राव थुनलाइ हारिमु बियो थांनानै थागोन। बेनिफ्राय बै समाव मोनफ्रोमबो फरायसालिफ्राव बेंगलि रावखौ मिडियाम अफ इन्सट्राक्सन हिसाबै बाहायनाय जायोमोन। गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ असमिया राव थुनलाइ सोलोंथाइखौ नोजोर बोनानै बिथाङा डिमान्ड होदोंमोन आसामाव असमिया रावखौ मिडियाम अफ इन्सट्राक्सन महरै बाहायनांगौ होननानै बिथाङा डिमान्ड होदोंमोन। आरो बै समाव बर' रावादि मोनसे बिजों जानांगौ बेनि सोमोन्दै साननोबो हायाखैमोन गुरुदेव। मानो होनबा जोंनि बर'नि राव थुनलाइ फोथाराव एसे जौगानाया गैयामोन। बेनि थाखायनो जोङो दिनै गुरुदेवखौ मान होनानै आसाम सरकारा जि मोनसे केबिनेट डिसिसन लादों
बेखौ जोङो बयबो मान होनांगोन आरो आङो गुबुन गुबुन हारिनि आफादफोरखौ खावलायदों जाहाथे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां चिफ मिनिस्टार अफ आसाम बिथांनि दैदेननायाव आसाम केबिनेटआव जि मोनसे गेदेरथार थांखि लादों बेखौ जाहाथे बयबो मदद खालामो बेखौनो आङो खावलायदों गुरुदेब कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि जानानै। ब्रह्म धोरोम जौगानायनि थाखाय माबा मोनसे थांखि लादों नामा? ब्रह्म धोरोम जौगानायनि थाखाय जोङो गोदोनिफ्राय नाजाबोदों 50 बोसोर जोङो जाफुंसार जासिगोन। जि खामानि मावदों जों रायजोफोरनि मददजोंनो जों खामानि मावदों। देग्लायनिफ्राय जोङो बुंनांगोन देग्लायनिफ्राय बांसिन होननानै जों बुंनांगोन सोरखारनिफ्राय जों बांसिन मददखौ जों मोननो हादों। 2 बोसोर 3 बोसोर सिगांनिफ्रायनो बिटिआर सोरखारा जोंखौ मदद खालामबोदों। 18 एप्रिल गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि जोनोम सान बेखौ खुंनो थाखाय बिटिआर सोरखारा गुरुदेब कालिचरण ब्रह्म ट्रास्टनो बोसोराव 10 लाख रां होबोदों। बेबो जोंनि ब्रह्म धोरोम जौगानायनि थाखाय मोनसे गेदेरथार मदद। जोङो ब्रह्म धोरोमखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि जि फिल'सफि बेखौ जोङो फोथांनानै जों लाखिनांगोन आरो जोङो बे बुहुमनाङैनो मोनसे महायज्ञ बेखौ जोङो खुंनो हादों क'क्राझाराव। बेयाव आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैदों। लोगोसे बिथाङा माखासे एनाउन्समेन्ट होलांदों जे ब्रह्म धोरोम सिबियारिफोरनि थाखाय ब्रह्म मन्दिर जौगानायनि मुङाव माखासे फाइनान्सियेल एसिस्टेन्स बिथाङा एनाउन्स खालामदों आरो गुरुदेबनि जोनोम जायगा गुरुधाम बेखौ जौगाहोनो थाखाय आरो जति आश्रमखौ जौगाहोनो थाखाय माखासे कौटि थाखा बिथाङा एनाउन्स खालामलांदों। बियो ब्रह्म धोरोम जौगानायनि मोनसे गेदेरथार फाइनान्सियेल एसिस्टेन्स मदद। बेनि थाखायबो आं बिथांमोनखौ बिटिआर सोरखार लोगोसे आसाम सोरखारखौ आङो साबायखर बावदों। जों दिनै ब्रह्म धोरोम सिबियारि हिसाबै जोङो ब्रह्म धोरोमखौल' फोथांनायनि जों खामानि मावाखै। बेनि अनगायैबो जोङो गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि फिल'सफिखौ फोथांनायनि थाखाय जोङो थुनलाइनि गेजेरजों जोङो नाजालांदों आरो लाइमोनफोरखौ जोङो गोहोगोरा खालामनो थाखाय लाइमोन आफाद दादों। दिनै जोङो नुदों 20 बोसोरनि सिगां जायबायदि थासारिया जोंनि समाजाव दंमोन दा बे थासारिया गैला, जोबोरै सोलायबाय। आङो देरगानानै बुंगोन दिनै लाइमोनफ्रा लाइमोन आफादाव थानानै ब्रह्म धोरोमखौ आजावनानै खायफा निरामिस जादों, खायफा धोरोम फोसावनायाव आखाइ होदों, धोरोमनि थुनलाइ सोरजिदों आरो फेग्रा मुवानिफ्राय बिथांमोनहा गोजानाव थादों। जोबोरै मोनसे थुलुंगाथाव थासारिखौ जोङो नुदों। बेनि अनगायै आइजोफोरखौ थुलुंगा होनो थाखाय ब्रह्म धोरोम आफादा खामानि मावदों। जोङो बुंगोन साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे ब्रह्म धोरोमनि जि गोथार फिल'सफि बेखौ आजावनानै जोंनि समाजाव मोनसे आध्यात्मिक गियाननि जि गोनांथि बेखौ सानखांनो हागोन। जोंनि समाजाव गोजोन थासारि जोंनो नांगौ। गोजोन थासारि थायोब्ला जोङो गावजों गाव मान होलायनानै अनलायनानै जोङो थांनानै जों थानो हागोन। बेनिखायनो आङो गुरै खावलायदों जाहाथे ब्रह्म धोरोमनि जि फिल'सफि बेखौ फोथांनानै लाखिनायाव साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे मदद खालामो। गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोन निउस चेनेलनि सामलायगिरि दैदेनगिरि नोंथांमोननिसिम आरो साफ्रोमबो निउस चेनेलनि गेजेरजों जोंनि बर' रायजो राजा मानसि माहारि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनाय बावहरबाय जे दिनै बेवहाय जोङो सिके अर्थात सिमला कख्लाबारि गोथार ब्रह्म मन्दिराव मोनसे गिदिर जोंनि मावफुं जथुमा जफुंदों आरो बेवहाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसद, दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद, दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफाद आरो गुरुदेब कालिचरण ब्रह्म ट्रास्ट दिनै बे मोनबा जथायै बेहाय मेहेरगोनां जथुमा जादों। दा जोंहा गोबां थांखि लानानै दिनै बे जथुमाखौ लिंनाय जादों। गिबियावनो जोङो नै दाख्लै क'क्राझार जिल्लानि परबतजरायाव थानाय जोंहा रुपसि उरां गाथोन, बे रुपसि उरां गाथोनखौ मानगोनां जोंहा आसाम सरकारनि गिबि मन्थ्रि मानगोनां
डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नारा नाथा नाजानायजों लोगोसे बे केबिनेट पर्यायनि मन्थ्रिफोर साफ्रोमबो मन्थ्रिफोर जिबादि थांखि लानो हाबाय आसाम केबिनेटआव जे बे रुपसि एयारपर्टखौ अर्थात रुपसि उरां गाथोनखौ गुरुदेव कालिचरण ब्रह्म उरां गाथोन नाम दोननाय जाथोंसै होननानै बे थांखि लानायखौ जों दिनै गाजा गोमजा दिनैनि बे मेहेरगोनां जुथुमनि गेजेरजों जों रोजा रोजा गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय बावहरनायजों लोगोसे जोङो साबायखर बावदों आरो बेवहाय जोङो इउजि सारखौबो जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों लोगोसे एमपि क'क्राझार समस्तिनि एमपि गोदानै एमपि देरहासार जालांनाय मानगोनां जयन्त बसुमतारी सारनिसिम आरो जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनिसिम जोङो रोजा रोजा खुलुमनाय सिबिनाय मोजां मोननाय आरो हामग्लायनाय बिथांमोननिसिम बावहरग्रोनानै जोङो गुरुदेव कालिचरण ब्रह्म उरां गाथोन दोननायखौ जोङो बरायदों आरो बेखिनियाव जों बुंनांगोन जे गोग्लैसोनानै थानाय 9 दान जालांबायमोन बे उरां गाथोना रुपसि उरां गाथोना दा गुरुदेव कालिचरण ब्रह्म उरां गाथोन दोननायनि जि लाहार फाहार सोलिदों दा बे 9 दान गोग्लैसोनानै थानायाव जयन्त बसुमतारी मानगोनां क'क्राझारनि एमपि बिथाङा पार्लामेन्ट हाउसाव बेखौ दैखांदों दैखांनानै थाबैनो सोलिफिननांगौ बेखौ खावलायदों आरो जोंबो लुगैदों दा जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजा क'क्राझार हालामनि रायजो राजा बा गुबुन गुबुन माहारिफ्राबो लुगैदों गमामायैनो आसाम सरकार आरो सेन्ट्रेल सरकारा बै गुरुदेव कालिचरण ब्रह्म उरां गाथोनखौ जाहाथे सोलिहोयो उराङा बिनिफ्राय बिरनायनि जाफुंसार जायो बिनि थाखाय जोङो सरकारनिसिम आर'ज गाबनाय थाबाय। बिनि अनगायै जोङो बेखौनो आरोबाव जोङो खावलायबावदों जोङो दिनै थांखि लादों जे आसाम सरकारनिसिम जोङो खावलायनाय साबायखरजों लोगोसे जों खावलायनाय बिथांमोननिसिम जोङो थांखि दैथायहरगोन आरो बे खावलायनायानो जाहैबाय जे फैबाय थानाय आसाम एसेमब्लिनि अर्थात बिधान सभायाव बेखौ पास खालामबावनांगोन माने नाजाबावनांगोन एसेमब्लिया माब्रै जे माने रुपसि एयारपर्टखौ गुरुदेव कालिचरण ब्रह्म एयारपर्ट मुङै दोननाय जाथों होननानै आसाम बिधान सभायाबो पास खालामनानै बेखौ मिरुआव दैथायहरगोन अर्थात सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो दा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो बेहाय पास खालामनांगोन दा बेखिनि गासैबो फारि फारियै जाहाथे जालांजोबो फारि फारियै जोङो गुरुदेव कालिचरण ब्रह्म उरां गाथोन दोनजायो बिनि थाखाय जोङो खावलायहरगोन आसाम एसेमब्लियावबो जाहाथे पास जायो मेनलि चिफ मिनिस्टार जोंहा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम जोङो दैथायहरगोन दिनैनि थांखिनि गेजेरजों आं बेखिनिखौ फोरमायदों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो।
सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।